फिलिप गयारि साला बुरबक साला मूर्ख साला खर' गैयि मेलेम गैयि मानसि साला नोंनि खर'आव मा दङ खि दङ नामा खि गोबोरखि दङ नोंनि खर'आव हो गैयि बुरबक ल' मेन्टेलिटिनि मानसि खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोननि खबरा मोजां आंना खबरा बिराद गाज्रि ओरैबायदि हामा आंनि खबरा नोंथांमोना जुदि खोनायोबा आंनि खबरखौ नोंथांमोना ओरैबायदि दुखु जागोन माने नोंथां गोबां मानसियानो आंखौ रिल्सआव अननाय केयार होनायनि थाखाय आङो बे रिल्सफोरखौ बानायलांबाय थानाय जादों आरोना जिहेतु आंना साबस्क्राइबाराबो रिल्सनि थाखायसो बारायलांबाय थादों खिन्थु बे रिल्सआवथ' आंखौ मानसिफोरा अननाय होदों ना बेनिखायनो आंबो बेबायदि गोदान गोदान मोनसे नङा बेबायदि आङो कन्टेन्ट दिहुननानै रिल्स बानायलांबाय थादों बेयाव नोङो आरो गाज्रि कमेन्ट होफायनो फैदो नोङो हो नोंनि बिनानाव नोंनि बिमाखौ बेबायदि होनबा मा सानगोन नोङो हो आं सासे हाबा जानाय हिन्जाव नों हाबा जानाय हिन्जावखौ रेसपेक्ट खालामनो रोङा नों देनां हाबा जाबा नोंनि हिन्जावखौ जुदि सोरबाफोर बेबायदि होनोबा नों मा सानगोन बे मानसिखौ नों मा सानगोन ओरैबायदि अश्लील कमेन्ट हरदो ओरैबायदि अश्लील कमेन्ट हरदो आं दा बे कमेन्टखौ फरायनानै नोंथांमोननि सिगाङाव फरायनाबो बुंनो हाया माने दाखालिथ' होनबायनो आं एख' सानासै जि होबाय बुरबक मानसिफोरजों बुरबक जाफानो हाया होननानै आं एख' रिप्लाइबो खालामाखै आरोना माने रिप्लाइ माने भिडिअनि गेजेरजों रिप्लाइ खालामाखै आं कमेन्टआव रिप्लाइ खालामदों ओमफ्राय दिनै आरो बे मानसिया आंखौ हामा कमेन्ट होलायबाय दा बे स्क्रिनशटखौ नोंथांमोननो दिन्थिखानोसै आङो नोंथांमोना नायना लादो लोगोफोर माखासे बर' मानसियानो आंखौ बेबायदि कमेन्ट हरदो हो बेनिखायनो आं बांद्राय दुखु मोनदों बेनिखायनोथ' जोंनि बर' मानसिफोरा आगयलांनो हायाखै बर'जों बर' नांलायनाय बर'जों बर' बुदलायनाय हो बर'जों बर' भाइरेल खालामनाय बिदि बुरबक मेन्टेलिटिनि मानसिनि थाखाय जोंनि बर' हारिनि मानसिफोरा साक्सेसफुल जानो हायाखै साला एसे आवगायलांबानो नोंसोरो हामा कमेन्ट हरनो स्टार्ट खालामनांगोन बाखि जिखुनु जाया नेक्स्ट टाइम फिलिप गयारि नोंनिफ्राय बे गाज्रि कमेन्ट मोननाङा खुलुमबाय।